बानलु संख्रि सोरनो नांगौ बानलु सोरनो नांगौ संख्रि आरो खबरदार रायजो राजा नोंथांमोन ओंखाम ओंख्रिफोरखौ ओरैनो हाबायाव फ्रियाव मोनजादों होननानै दागाब आरो हायैफोरखौ प्लास्टिकआव सोनानै गथ' गथायफोरनो हैबानो जाबाय आरो न'खराव सोरबाफोर दङबा बिसोरनो जाहोहैबानो जाबाय होमबाबो ओंखाम ओंख्रिफोरखौ गारनाङा दै दे बानलु संख्रि उदैनि थाखायनो बेसेबांबा खस्थ' खालामनांगौ जायो मानसिफोरा बेनिखायनो ओंखाम ओंख्रिफोरखौ गारनाङा दै रायजो राजा नोंथांमोन दे बानलु संख्रि सोरनो नांगौ बानलु सोरनो नांगौ संख्रि दे बानलु जाबासो ओंखामा खहाबो दे थानो समायदों मिथिबाय ना जेरै बादाम बेफारिफोरा बादाम पानि होननानै बुङो ना थिग बिदिनो नोंबो बानलु संख्रिखौनो जासिहैदो आरो नों हालाय माथो नांदा फैलायखोब्रा बानलु संख्रि राननायावलाय गावहालाय माथो जेबोखौनो मावाखैब्रा दैफ्रा रानफै खामानि मोनाखैबा आं दा मावगोन बेफोरखौ जायखिजाया नोंखौ आंनो नांथ'गौमोन आरो नोंखौ फट' साफायनानै होलाय हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों बावै फटक साफायनो थाखाय नों आंखौ लिंफैलायदों बानलु संख्रि राननायखौ रावबो साफायग्रा गैयाहाय मा फैलाय नोंबो साफायफै मा फट'ग्राफार लाबोआखै नामा हाबायाव फट'ग्राफारजोंबो साफायजागोन आरो नाथाय नोंजोंबो साफायजानोसै आरो फट'ग्राफारजों साफायजानाय फट'खौथ' आं दानो मोना ना आंनि मबाइलजों साफायजानायखौलाय आं दानो नुखागोन दा गैया आंहा रायजो राजाफोरनो संख्रि बानलु राननानै होनांगौ नोंनि बेफोरबायदि फटक साफायनायाव आंहा गैया टाइम गैथारा रोङा होननानै बुंना माखौबा बावै फटक साफायना आंखौसो नांगौ जाबायना बेनो आच्छा लाब्रा फारानिफोरालाय सोर फैदों जाखो हाबायाव नायहैनि र' दे मोजाङैनो साफायनानै होदे आं हिनजावफोर बायदि मोजां फटक साफायनो रोङालै जाबाबो जायाबाबो खेबसेल' साफायगोन आं जाबायबो खेबसेल' साफायो आरो जाबायलै मानसिफोर दंबावो आरोबाव उनाव नुवाखै नामा आच्छा दे गोथार जुलिनि गाहाम हामलायनाय थाबाय सानैनिसिमबो आं हले आथुर बिथुरजोंनो जेबो लाबोनो हायाखैलै बेनिखायनो गुगोल पे खालामनानै हरनोसै दे आं फैसा हरनो जेबो नङालै माथो नांलायगौ जाबाय नाङाबाखि ओरैनो हाबा खुङो आरो बेसेल' जायो हाबायाव बेसेबां खरसा जादों बेखौ मोनफिनाब्ला हाबायाव खरसा जानायखौलाय बोरै मोनफिननांगौ जाखोब्ला मोनफिनद्रायाबाबो हाबानि गिफ्टआलाय गिफ्टजोंनो गोजोननाय मोनगोन ना साला दे होमबालाय सानैनिसिमबो फिन खेबसेबाव गाहाम हामलायनाय जासिबाय थेंक इउ जोंनिफ्रायबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय सानैबो मोजाङैनो रुजु रुमु रायजो मोनजाथों अराय सम आलो गोजोनै रायजो जानो हाथों दे न'खराव दावराव दावसि गैयालासिनो दे मोजाङै मोजां रायजो मोनजाथों नाजि बुदां आं बिराद गाज्रि बिफालै आंनि केयारलेसनि थाखायनो दिनै आइ जोंलारिया बेफोरबायदि जानांबायलै नाजि बुदां आइ जोंलारिया माबा मोनसे जानांगौबा आं थांनानै थानो हानाय नङालै नाजि बुदां सन्थला इसोरनि सायाव फोथायनाय लाखि गासैबो थिग जाजोबगोन आच्छा खोनासंलाय डक्टर माबायदि दं आंनि फिसाजोआ रायलायनो हाबायना हसाव फैबायना मिस्टार सन्थला नों जेसेबां हायो एसेबां नाजागासिनो दङ मा नाजादोंल' फाहामथारनांगौ डक्टर जोंनिफ्राय 100% जोङो एफर्ट लगायगासिनो नाथाय थाबैनो थै होआब्ला पेसेन्टखौ जों लाखिनो हानाय नङा डक्टर थै बेसेबां थै नांगौ ब्लिडिंआ जोबोद जागासिनो दङ बेनिखायनो मानसिनाव थैयानो गैला बेनिखायनो थाबैनो ए नेगेटिभनि थैखौ नांथारगौ नोंथांमोननि सोरनिबा फेमिलियाव ए नेगेटिभ थै दङब्ला थाबैनो खबर खालाम नङाब्ला जों पेसेन्टखौ फोथांना लाखिनो हानाय नङा ब्लाड बेंकआवलाय थै गैया नामा गैया ब्लाड बेंकआवबो नोंथांमोना थाबैनो समखौ खहा खालामालासे ए नेगेटिभ गोनां मानसि लानानै फै आंनाबो नङा जोंनि न'खराव रावनावबो ए नेगेटिभनि मानसियानो गैया आं मिथिगौ सोमसि सोरना ए नेगेटिभलै अमा राजानि थैया ए नेगेटिभ थाबैनो अमा राजाखौ लिंहरदो आं लिंहरनि अमा राजानि न'खराव हाबा जागासिनो दङ बेयो आं मिथिया जायखिजाया जोंलारिखौल' फोथांना लाखिनांगौ जोंहा अमा राजा सन्थला मानो हाबायाव फैयाखैब्रा अमा राजा नों हस्पिटालाव फैनो हागोन ना मा खोनायाखै मोजाङैलै हाबानि दावरावथार माबालाय आइ जोंलारिनि एक्सिडेन्ट जानायाव थै गोबां खहा जादों मोजां खोनायाखैलै बिराद दावरावथार दे दावरावजों गोनां हेल' मा होनखो आं अमा राजाखौनो लिंना लाना फैजानोसै सन्थला
आंनि गारिखौ लानानै थांदो दे नों। नारजि बुदां सोमस्रिखौ नायथ'दो दे, आं थाबैनो अमा राजाखौ लिंना लाना फैनोसै। जागोन दे, आं दङ बेवहाय, नों थांनानैल' फैदो। सोमस्रि, नों नुखाबाय जानो हागौ सन्थलाया बेसेबां गोसो बायनानै दङ फिसाजोनि थाखाय, आरो बयबाबो जाखागोन। बेनिखायनो नोंबो स्ट्रङै थादो सोमस्रि। आं मा खालामबावनोथाय? आं जेबो आगोलखौनो मोनासै। दिनै सानसेनि गेजेराव अमा राजाखौ लाबोनो हायोब्ला जोंलारिया जेबो जाया। थाबैनो सन्थलाया अमा राजाखौ लाबोनो हाथों, बेखौल' आरज गाबदो। औ, थाबैनो सन्थलाया अमा राजाखौ लिंनानै लाबोथोंसै। जेरै बांद्राय गाबबाय थायोब्ला दिमागा खामानि होनाय नङा, बेनिखायनो एसे सान्थियै धैर्य हमनानै थाथ' सोमस्रि। माबोरै धैर्य हमगोन आं बेफोरबायदि समाव? माबोरै बिदि जालांखोथाय? दे बेखौल' आरज गाबदो, जाहाथे सन्थलाया अमा राजाखौ थाबैनो लाबोनो हायो। आइ जोंलारि, नोंखौ जेबो जानो होआलै आं। नोंनि थाखाय आङो जुजिगोन, आङो जम राजाजोंबो। आइ जोंलारि, गासिबो आंनि थाखायनो जाबायब्ला आं बिफा जानानै फिसाखौनो खेयार खालामनो रोङासै। आंसो साजा मोननांगौमोन जोंलारि आइनि जायगायाव। अमा राजायाबो फनखौनो थिखोलाब्रा। हाबाबो जाहैबाय नालाय, बेटारियाबो जोबसिगोन। दाब्राय लाङाबाय जानाय नंलालै। बिफाखौ उल्लुखा फात्ता खालामनानै दालाय मानोथोलाय फैसा मोनगारगारबाय। बेफोरबायदि बिफाखौ जाखावबाय थारमोन साल्ला। हाबायाल' जोबग्रोथों, बिनिफ्राय नों आं मा दाबिगोन बिफा? फेसबुकनि सिख्ला जानानै बिराद दाबिखागोन आं नोंनाव। एमाव राजा खर'आव गाखोग्राखौ पात्ता मोनाखै बे बिफा अमा राजाया। एबारनिफ्राय बे बिफाखौ ना एन्जरनि लान्जायखौ हमनानै सोर खर' फिदिंनाय बायदि फिदिङोलां। आयो, गावनि बिफाखौनो लाजियाबो। मा एसे साइज नुदोंलाय फाग्लिफोरखौलाय? थारैनो बर'नि दखनायाव माबा मोनसे जादु दं मारोलाय, जादु। बिराद मोजां नुबाय माथो सानैखौबो। ओइ एमाव राजा, लाजियाबो गावनि बिफाखौनो एन्जरनि लान्जायाव हमनानै सोर फिदिंनाय बायदि फिदिंनो नागिरलायो। गावनि बिफाखौनो बेफोरबायदि खालामनो नागिरो। नोंसा बिफायासो नोंखौ जोनोम होदों दा। नोंसा बिफाया नोंखौ जोनोम होआब्ला नों बे बुहुमखौ नुगौमोन? नुनाय नङामोनथ' आरो सिख्लाफोरबो एदावनो मोननाय नङामोन बियो। बेखौनो बिफाखौनो बेफोरबायदि लान्जायाव हमना फिदिंनो ओंखारलायो। गाइसाला बिफानाव लान्जाय गैयाना, बहाथो फिदिंनांगौ जाखोब्रा? आरो खोथायावसो बुंदों नांलाय। आरो नोंसोरबो मा खोनाफैयोब्रा? हामालै। ओमफ्राय नोंलाय माथो जोंहा न'आव हाबा जानो फैया होननानै बुंदोंमोनथ' आरो फावगालियासो लिंना लाबोदों, बेनिखायनो फैदों। बे बिदा एमाव राजाखौ मा बुंबावनोब्रा सिख्लाफोर? आरो गोरा हौवाथ' क्या हुआ दिल तो काला है ना। धोद, मा जाफैलायखोब्रा? मानसिनि न'आव आदा मानसि फैनांगौनो, मिथिबाय? हाबानि समाव मानसि नुजाफैनांगौनो, अब्लासो बोर मोनो। नङाब्लालाय सैमानि न'आवलाय सैमा फैगोन, हांसोनि न'आव हांसो फैगोन। नों मानसि नालाय मानसि न'आवलाय मानसि फैयाबालाय सोर फैनांगौ जाखो बिदा? चल सुबह जा, अपने बाप को मत सिखा। अरे सिखाएंगे हम सिखाएंगे, तभी तो तुमको अकल आएगा, है ना बिदा? बिदाबो फंबायबो एखेथार। थौदो दुलुर, हाबा जानोसै। फावगालि, गासिंबाबो नोंनि थाखायनो फैदों दे आं। आरो नोंनि थाखायनो आं आब' दुमफावजोंबो रायजादों। लोगोनि थाखाय रायजाबाबो जेबो नङा दे, आंनि थाखायबा रायजागोन ना रायजायाथायनो? दे उनाव माबा मोनसे जागोन। ओइ, आं मानसिफोरजों रायलायबा नों माने गेजेराव हाबखावोब्रा? आं गेजेराव हाबखावनांगौबा बिदा नों जेबो पात्ताखौ मोननाय नङाब्रा। आं जिङावसो थायो, मिथिबाय? जिङाव थानानै नोंखौ सुद्रायोब्रा। नोंनि गोलसिफोरखौ, नोंनि बुंसन बुंब्रबफोरखौ आं साफा खालामनानै होयोब्रा, मिथिबाय बिदा? फिसाफोर, ओमफ्राय न'आवनो दङ ना? औ दङ आदै। जोंलारियालाय मानो हाबायाव फैयाखै? मा बुंनो आरो, जोंलारिया एक्सिडेन्ट जादों, गुवाहाटियावसो दङ। आं गुवाहाटिनिफ्रायसो गारि सलाय फैदों। नोमफाखौ नांगौ जाथारदों आंनो। नंगौ नामा? थ' होमबालाय लानानै थांनि आं। खुलुमबायलै सानैनिसिमबो, आरो हाबानि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। आं नोंथांमोननो जेबो लाबोनो हायासै, खालि बोरल' होनो हासिगोन आं, जाहाथे नोंसोरनि हाबाया अराय गोबाव जोरो आलो गोजोनै रायजो जानो हायो। जेबो नङा दे, हाबायाव नुजाफैबाय बेनो थाखाय थोजासे। औब्रा, हाबायाव नुजाफैबाय बेनो थाखाय थोजासेब्रा। अब्लाबोब्रा आंनिफ्राय गाज्रि दामोनसै दे। ओमफ्राय अमा राजायालाय बोरो? बेखौ नांथारगौमोन आंनो। बिसोरो ओंखाम जादों खोमा, बै ओंखाम जाग्रानो लोगो मोनगोन नों। धन्यबाद। आयै, हाबायाव मानसिफोर फैजोब्बाय। नोंखौ आलासिफोरा नागिरदों आयै। थां आइ, नों आलासिफोरखौ एसे नायहैथां। आं एसे बोरैबा मोनदों। जागोन दे आयै। आयै, हनै आयं थबसे फैदों। ए आब', माबायदि दङ बिनानाव?
नोंसोर रायलायबाय थाथ'दो मोजाङै दङना बिनानाव आब' मा होननानै बुंबावनांगौ जाखो आंनि खौरांखौलाय फिसाफोरनि मोखांखौ नायनानैसो थांनानै दङ आं आब' हा उन्दैफोरालाय माथो खालामलायखो नुबाय दा गदाय लाबोनानै लाफैलायबाय सोर हिनजावाथो गावनि हौवाखौ गदाय लाबोनायखौ मोजां नुयै बुंलाय न'खर गंसेयावनो बोरै हौवा सासेखौ राननानै थानो बेनिखायनो गोसोखौ बुरखायबाबो बुरखायनो हायाखै नांगौ बिनानाव रावबो हिनजावा गावनि हौवाखौ राननानै लानो साना हौवाफोरा मालाय जोंखौ राननानै लानो हागोनसो हौवा सानै सानै लाबा हाया बालबो हाया गावसोरनिखौबा गोहो बोलोसो देखायगोन नाथाय जों हिनजावफोरालाय हौवाखौलाय माथो खालामनो हानो आब' बेनिखायनो गंलायबायनानै थासै आरो फिसा फिसौफोरनि मोखांखौ नायनानैनो फिसा फिसौनि अनगा आरो सोर दंबावो होननानैनो थानांसै आरो नोंहालाय आब' माथो मोखाङानो जेब्लाबो दाखोन दालाल' गुमैयालाय अनथारा नामा नोंखौलाय माथो बुंबावनो आरो जुमाय लोंनानै सानफ्रामबो दावराव खालामफैयो मालाय हिनजावबो गोसो थोबावबाय हिनजावनो मबाइल बायनाबा हरनो हायो न'आव माइरं सेरसेबा बायनानै लाबोनो हाया बिदिसो होनबा गुमैया औ मालाबा गोसो थोनाय सिख्लाजों नांलायबाथाय आंखौसो दोखो बुयो गोसो थोनाय सिख्लाजों मोजांबाथाय आंखौबो एसे मोजां रायदावगोन आरो नङाबाथ' सानफ्रामबो रायनायल' बुनायल' आयु बिदिसो आरो बियो आं बिदि जागोन सानथाराखैमोन गुमैखौ मालायखौ माथो बुंबावनो आब' आंनि फिसायानो बिदिबालाय गथ' गथाय थानानै मालाय हिनजाव लाइन मारिबावनाय सिख्लाफोरजों डेटिंआव थांनाय माथो खालामबावनो आरो दुखु जानानै सिरि सिरि गाबखोमानायनि अनगा माथो राहा दंबावो बेनोथ' जाबायहाय हिनजावनि फिसा माथो खालामबावनो आरो दानि समाजाव हौवाखौ गारबाबो हिनजावखौसो दाय होयो गाव गाज्रिखायनो हौवाखौ गारदों होननानै गाव मोजां नङैखायनो हौवाजों गारजादों होननानै हौवा गारबाबो दाय जायो हौवाजों गारजाबाबो हिनजावनिसो दाय जायो जेथिंबो हिनजावनिल' दाय जायो बिनानाव नङालाय माथो हिनजावफोरखौल' दाय होयो दानि जुगाव हिनजावफोरा दालाय हौवा गारै गारै खाराखै खालि हिनजावफोरखौल' दुसियो जेन हिनजावफोराल' खारदों आरो हौवाफोरा लाङाबा हिनजावफोरा गोहो गोलोन्दां नालाय गावबा गावनि फिसायनि निउसफोरखौ होनो हाला रोंला आइडिया गैला नाथाय हौवाफोरा एसेबाबो साहस दं नालाय हिनजाव खारबाबो निउसफोराव थाब थाब होयो भिडिअफोराव एगारो बेनिखायनो हिनजावफोरखौल' गथ' गथाय गारनानै खारनाय खोनायो नङाबाथ' हौवाफोराबो खारो हौवाफोर लाङाबालाय सोर हिनजावफोरा खारनांगौ जाखो हारसिं हारसिंलाय नंगौ आब' इसिबां खस्थ' बुजास्लायस्लाय हारसिं थानायानो मोजां नाथाय समाजाव हारसिं थानाय मानसिखौ गाज्रि नोजोरैबो नायोना हारसिं थानाय मानसिफोरखौ बिराद आखल गाज्रि सानो बेनिखायनो हारसिंखौनो थाजाया हिनजावफोरा नंगौ आब' बेनिखायनो आं बुजानानैबाबो दङ सोरनोबा माबा मोनसे खोन्थानोब्लाबो गावनि आखलानो गाज्रिखाय फिसायजों बुजादों होननानै बुङो आरो जौ लोंनाय फिसायजोंलाय मानो उल्था उल्था नांलायनांगौ होननानै बुङो आङो मालाबाबो उल्था उल्थाखौनो नांलाया मा एसे दुखुथिया जाखो आब' जों सानैयालाय औहाय बिनानाव बिराद दुखुथिया जाबाय अब्लाबो स्ट्रं जादे आब' साननैसो नायबावदो मानसिया सोलायोना सोलाया आरो साननैसो नायबावनानैबो जुदि माबा मोनसे खैफोदा गोग्लैयोबा बाराथाय बारा खारदोहाय आब' हौवाखौनो गारदो गथ' गथायबो गैखाया नोंहा नङाबा उनाव जारलासो जागोन नायनोसै मा जायो आरो हाबानि दिनावलाय हारसिंलाय मानो जिरायबाय थादों फैदो बाहेराव ओंखाम जाहैनोसै नों फैबाय गोसोखौ एसेबाबो मोजां मोनबाय आब' थौदो आच्छा लाब्राफारानि लोगो नोंथांमोन इनिनि आंनि जावजानि हाबायाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जादो बयबो लोंदो बयबो रंजादो जानाय लोंनाय रंजानायाव सन्थलाखौसो गोसोखाङोलै आं मानसियालाय बहाथो दङ बेलाय हनरबाबो थिखोथारा माथो बोराब खथारबाय नामा बेलाय आंखौलाय आयौ नोंसोर दाबो मिथियाखै माखौब्रा सन्थलानि फिसाजोआ किडनेप जादोंमोन ना दा मोनबाय होननानै बुंहरदों नारजि बुदाङा ओमफ्राय फन हरदोंमोन आं दहाय थिखोआखै आइला आंनोलाय मानो खोन्थायाखैब्रा नोंहा गावहानो नाटकानो जोबाबालाय नोंनोलाय सोर खोन्थानांगौ जाखोब्रा आइला आंनालाय मा नाटक जोबखो जोबाखैना आच्छा दा मोनफिनबाय नामा आंबो फनखौ बहा दोनफ्लांखो नागिरबाबो मोनाखैलै औ मोनबाय होननानै बुंदों र' फन थुनि आंबो माथो नाङाखैलै दालाय गोसोखौ एसेबाबो गोजोननाय मोनबाय दे मानसिखौ मोनदों होननाय खोनानायखाय दाबा मानसिफ्राबा बहा दङ बेनो दहाय फन हरबाबो थिखोला नारजि बुदाङाबो थिखोला सोमसियाबो थिखोला सन्थलायाबो थिखोला माबा मोनसे इमारजेन्सि जानानै दङ खोमा बेनिखायनो थिखोआखैदां दे रायजोफोर सिन्थाफ्रा उनाव जालायबाय थागोन दे जाग्रोदो लोंग्रोदो आं दसे थानानै मानसिफोरखौ खबर लानो हरगोन आं आयौ
नोंसो मा नायदों आयो बाला नोंनि खाथियाव ओंखाम जानो गिबायहाय आं सोरबाफोर आंजों जायगा सोलायनो ना गया गया मा जायगा सोलायलु सोलायला बेलाय जाय जेराव दं बेवहायनो जिरायबानो जाबाय दे ब्रा जाय जेराव दङ बेयावनो जिरायलायदो ब्रा मालाय दावसै देलाय मा सिख्ला गोरलै थां माथां मा एसे एसेयावनो खें खें ब्रा आय बाथामिसफोर हाफा नुवाखै मेगन थाइनायखौ लानानै बोरै नायदों आंखौ मोजां नुनानैसो नायदों ना गाज्रि नुनानैसो नायदों बाल्ला नोंखौ आङो मोजां नुनानैबो नायाखै गाज्रि नुनाबो नायाखै माबायदि थङालि बाङालि मानसि नोंलाय गावखौसो नायनाय बायदि नुलायबाय दा आयो बाथामिस हाफां खुगा जिबलां नों आंखौ नायाखैबाला सोरखौ नायदों दे आंबो जायगा सोलायगोन बिनि खाथियाव थाया आंबो नोंनि खाथियाव जिरायनानै ओंखाम जानो गाबाखैथ' आंलाय खोब गाबदों नोंनि खाथियाव जिरायनानै जानो लाजियाबो अब्लाबो आंनि सेर सेर आंनि उन उन थाबाय थाग्रा आंनि कपि केट साला आया बाया लाजिबाय आं आयु नोंनि कपि केट मालानिफ्राय जाखोसै जेब्लाबो आं फसायनायखौल' फसायो जेब्लाबो आं गाननायखौल' गानो आयु बिदि होनथारबाय नों फसायनायखौ आं फसाया मिथिबाय फसाया जागोन आंनि न'खरावल' नोजोर होबाय थाग्राया नै बालाबो फसायला बे जाथिखौ ना जाथि खानाय सावना होजानायखौ बापावै खानाय सानाय सेन्टे सावना होलायग्रा जाबायना नों आइला जामाइला मा खोनाखोब्रा जाथि फै सिट खालि दंखायो फै वाइला खानायखौ सावना होमारबायथ' आरो औलै आदा आलु बेदर बायदि नुबायलै जाथि आलु बेदर बायदि आजिखालिनि सिख्लाफोरलै जानला माला नंथारालै जाथि भाइ माथो खालामबावनो आरो माथो खालामनो नोंहा नोंनि गोसो थोनाय सिख्लाजों मोने मुनि जाहैथों आरो दे जिरायदो जानोसै खानाय सावनानै होलायलायनाय नोंनि खानायखौबो बुखुजोबगोन सां दा जाबायलै बाजै बिदि नांलायबाय थानाङा बाथामिस जाथि आंनि खाथियाव ओंखाम जानो फैलायदों आरो रब्बाला ओंखाम जानायाव लेथ्रा रायखांगोन आं मुगैनाय बायदि थोद आयो बाला खारबायबो नालाय थिसाला लाजियाबो ओंखाम जानायाव मानसिखौ बिदि होखारहरनो हामा आं आंनि एक्स बयफ्रेन्डनि खाथियाव आं ओंखाम ओंख्रि जाया माथो बै दुमफावनि बायदि आयो आंलाय मा नांगौ लायखो दे दुमफाव आरो बमब्रुआसो मालाय ओंखामबो जालायो दा दै साला आं ओंखाम जायाखै आं ओंखाम ओंख्रि रोगानानै होग्रासो जाद होनबाय थानाङालै नों दावसो देलाय दे बयबो जादो माथो खालामबावनो आरो ओंखाम जानाया दावराव दावसि खालामनो मोना दावराव दावसि जाबाय थाबा ओंखामखौबो मोनजानाय नङा आरो दावराव दावसि जानो थाखाय ओंखामबो जानांगौ ना दे जादो माया जा आइला सन्थला कारेक्ट टाइमाव मोनफैबाय मोजाङानो जाबाय फै बेफोरखौ बाद होथ'लै दिनै जानो लोंनो रंजानो गोसो गैथ'आ आं नोंखौसो लांनो फैदोंलै आंखौ औ नोंनि थैनि गोनांथि जादों गुवाहाटियाव नोंखौ लांनो फैदों आं आच्छा मा जादों खोन्थालाय आंखौ गाज्रि दामोनलै आं खुलुमो नोंनाव दा खुलुमो नामा खुलुमनालै मानि खुलुमलायनायब्रा बुं मा खालामनांगौ आइजों लारिया बिराद गाज्रि अबस्थायाव दङ थैनि जोबोद गोनांथि बेनिखायनो नोंनि थैया आइजों लारिनिजों मिलायो नालाय नोंखौ लांनो फैदों आं आइला एफा गोजाननिफ्राय फैबाय आरो फन खालामनानैबोथ' फैनो हायोमोन ना नोंखौ फन खालामबाबो नाङाखैब्रा नोंखौ फन थुबाय थानायावनो मबाइलानो सुइच अफ जागुलायबाय आइला खोथाया बिदिसो थु होमबालाय दानो थुदो दे नोंसोरो जाथ'लायदो जों थांनोसै जोंबो थांफानिब्रा नालाय नोंसोर थाथ'दो अमा राजाखौ लांनोसै आं दस्ति आंबो थांफायोब्रा आं हले बे बाराव नोंखौ हारसिं दोनालै नों लांफायाबाबो थांफागोन आं फैदो होमबालाय एसे नायनानै होदोलै थफिराम आच्छा जागोन दे आयै बेसेरा सन्थला आरो सोमस्रि नुबायना रायजोफोर मोनसे समावनो सोरबा जादों लोंदों सोरहाबा जिउनि थाखाय नारा नाथा जुजिदों सोरहाबा दुखुजों जुजिदों सोरहाबा दाहाखौ गासिनदों सोरहाबा रंजानायजों गब'नानै दङ मोनसे टाइमावनो मानसि रोखोमनि बुस्थु जायो नङा होमबा नंगौथ' आरो बे मोनसे एखे रोखोमावनो गोबां मानसिफ्रा गोबां प्रब्लेमनि फेस खालामनांगौ जायो बयहाबो गावबागाव रलखौ खालामो आरो सोरबा दुखु सोरबा सुखु बेनिखायनो आं बुङो मानसिया जिउआव मोनथाम रोखोमनिल' बाहागो लानो हायो जेरै होननानै बुङोब्ला मानसिनि जिउखौ मोनथाम रोखोमाव रानदों फार्स्टआवनो जादों जोनोम बिनि उनाव नैथियाव दङ मा बाल जाबाय थाखो आरो थामथियाव दङ थैनाय बे मानसिफोरा मा बाल जाबाय थाखो माने नैथियावनो बायदिसिना जाबाय थायो आरो सोरबा सुखु सोरबा दुखु सोरबा दुखुनिफ्राय सुखु सोरबा सुखुनिफ्राय दुखु बिदि जाबाय थायो आरो बेनिखायनो मानसिखौ मोनथाम बाहागोआव रानदों आं जोनोम मा बाल जाबाय थाखो आरो थैनाय आंनाथ' मा बाल जाबाय थाखोआवल' दङ जेने थेने जोनोम मोनबाय बिनि उनाव मा बाल जाबाय थाखो आरो जिउआ ओमफ्राय दा थैनायल' बाखिसै आरो आच्छा नों माबेसे मामब्रुंब्रुंब्रा न'खरा माबोरै दङ जानाय लोंनायफोराव न'खर सखर सोंबाय थानांला बयबो जादो दे आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायदोंब्ला दे अननानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो कमेन्ट मोनसे गालांदो दे बाय लोगोफोर आरो हायोबा थाम्स आप मोनसे होनानै गालां माने लाइक होनानै गालां